जे जों दोलोआव हाबखाबाय बलेथे जोङो खुनु बहाय गिदिंफिननाय जोंहा गोसो गैया आरोखि। जाखिनि जोंजों दङ जों जयैनो दंजोबो जे जों फैफिननो थांफिननो होननानै जों सानाखै। बिथांमोनहा मा सानलायदों, सोरजों मा बुंलायलायदों, सोरजों सावरायलायदों, जों बिथांमोनखौ जों जेबो खबर गैया। दहाय फुंनि समाव दैमालु बर', रनजित बर' आरो जोंहा माइदि बसुमतारी होननाय बेक्तिया दहाय प्रहलादनि जि मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों जि बाथ्राखौ बुंनानै बिथांमोना गावसोरखौ इउपिपिएलनिफ्राय गोबां मुं सुनानै जोंखौ गोबां गाज्रि बाथ्राफोर बुंदोंमोन। स्वयं आंखौबो बुंदोंमोन। दा निस्सय नोंथांमोना नुबाय जे बिथांमोनजों 120 जननि बिथोराव जे गावसोरल' गोजा थांदों, बाखियाथ' थिगानो दं इउपिपिएलआव। आरो दिनै नैबेहाय नोंथांमोना फ्राय नैबेनि गेजेरजों रोखा नुदों। जोंहा बिथांमोना स्पस्त भाबै बुंगोन जे बिथांमोना बे साथामसो साब्रैसो बेक्तिफ्रा माखासे 10-15 जनसो बेक्तिफोरखौ गावसोर दालालि सिस्टेम खालायनानै थायलाय बारलाय खालामबाय थानायाव दा बिथांमोना गावसोरजों लोगोसे गुबुनखौबो बिथांमोना बिपिएफआव हाबनो नागिरदों बा बिपिएफआव जयेन जाजोबफिनसिगोन, गाज्रि मोनबाय, दुखु मोनबाय होननानै बेबायदि बाथ्राखौ फोसावदोंमोन। ओंखायनो बिथांमोननि जि बुंनायनि बाथ्राखौ लानानै स्पस्त भाबै बुंफिननो थाखाय जोङो बिथांमोना निस्सय गावसिनि खुगानिफ्रायनो बुंगोन। दा आं बे समाव बे समखौ आङो मानगोनां जोंहा राजिब बिथांनो आङो बे माबाखौ दायथ'खौ होबाय। बे समाव आं राइजिं बड'लेण्ड निउसनिफ्राय हामलायनाय बावहरनाय थाबाय जे आं दहाय फुङाव मोनसे निउसाव नुदों जे जोङो बै समाव डिसेम्बरनि 22 तारिखआव इउपिपिएल दोलोआव जोङो 120 जन जयनिं जाफैदोंमोन। दा 120 जन जयनिं जाफैनायाव जों गासैबो जोंनि लोगोफोर दंजोबो आरो जे दहाय बे माबायाव बिपिएफ दोलोजों थांदों बा जोंखौ फैफिनजोबसिगोन होननायाव जों नुनायाव जों एसे दुखु मोननाय फोरमायनो सानो जे जों गासिबो बै समाव जों जे फैदों दा बेखिनिया जोङो जयैनो दंजोबो। माने बिसोरजों थांदों, सोर थांदों, साब्रै साबा थांदों, 10 जन 12 जन थांनो हागौ। बिथांमोनजोंथ' इसिबां माने मानसिबो गैया होननानै जों मिथियो। दा बाखिखिनि मानसिफ्रा जोंनिनो खामानि मावगासिनो, जोंजोंनो दंगासिनो। जे हरै निउसाव जों नुदों उल्थापानि सरलपारा साइडनिफ्रायबो जोंजों फैजोबसिगोन सिगाङाव फैनायफ्रा होनना बुंदों। ओरै जाहारबारि सेलेखा दङ आरो पाटगाव दङ। आंनो पाटगावनिनो दिनै आं बुंगोन, रोखायै फोरमायगोन मिडियानि गेजेरजों। दिनै जोङो इउपिपिएल दोलोनि जानानै जोङो खामानि मावलांगासिनो दं आरो मावलांबायबो थागोन जोबजासिम। दिनै जोंखौ लाफानानै 120 जन बा 150 जन मानसिया जों फैजोबफिनसिगोन होननाय बाथ्राखौ जोङो मोनसे क्लियारिफिकेसन होनो सानदों जे जोङो दिनै फैफिना। जे जों दोलोआव हाबखाबाय बलेथे जोङो खुनु बहाय गिदिंफिननाय जोंहा गोसो गैया आरोखि। जों गिदिंफिननांगौ दरखार गैया, जों गिदिंफिना। जाखिनि जोंजों दङ जों जयैनो दंजोबो जे जों फैफिननो थांफिननो होननानै जों सानाखै। बिथांमोनहा मा सानलायदों, सोरजों मा बुंलायलायदों, सोरजों सावरायलायदों, जों बिथांमोनखौ जों जेबो खबर गैया, जों मिथियाखै। बिथांमोनहा थांफिना जोंनावबो खबर मोनाखै। जे जों दा बेखौनो बुंगोन माने जाहाथे जोंखौ रायजोफ्रा थांफिनजोब्बाय बा फैफिनजोब्बाय बेफोरबायदि दासान रावबो। जों जयैनो दंजोबो। बिथांमोनहा 10 जन 12 जन थांनो हागौ। बिथांमोनहा गावसिनि माबा मोनसे लाबा लाबनि थाखाय थांदों खोमा, माबा मोनसे सिङाव पार्सनेलिटि खोथाफोर थानो हागौ खोमा, जोंबो बेखौ मिथिया। दिनै जोङो सरकारनि पार्टिनि जोङो मोजां खामानि मावलांनो होननानै ओंखारबोदों। जा जों इउपिपिएल सरकाराव गोरोबफैदों बिपिएफ दोलोनिफ्राय जे जों बिपिएफ दोलो नागारना फैखाबाय बलेथे जों इउपिपिएलजोंनो जोबजासिम जों खामानिखौ मावलांनो सानदों आरो मावलांबाय थागोनबो। बिथांमोनखौ जों हेफाजाब होनानै दिनै अशक सारखौ मुं सुनानै बिथांमोनहा बुंदों। अशक सारनिफ्राय बिथांमोनहा माबा मोनसे फैसा थाखानि माबा मोनलोङाखै बेफोरबायदि खोथा बुंदों। खिन्थु मोनजादों, बिथांमोनहा मोनजायाखै नङा, एसे एनै मोनजादोंबो जानो हागौ। बै बाराव आं एसे खोनादोंमोन, दिनै आं बेखौ बुंनो थाङा जे बिथांमोनहा मानि थाखाय दुखु मोननानै थांदों, मानि थाखाय दुखु मोनखो जों बेखौ बुंनो थाङा। जे
बेसेखिनिखौनो आङो क्लियारिफिकेसन होनानै दोनथ'नाय जाबाय आरोखि।